Hello friends, दा फाइनाली आसाम पुलिस फिजिकल कार्ड फैबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन दा PET रिजाल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हासिगोन दा बे ओरैबायदि रानदों नै पार्सेन्ट रानदों बेनिफ्राय मार्क्स अफ 10 बेनिफ्राय टोटेल मार्क्स बेनिफ्राय 100 जों इनटु खालामनानै जि मोनदों बेबायदि सिस्टेमावसो राननाय जादों आरो बेखायनो नोंथांमोना नोट खालामना लानानै गोजौआव 60 बेबायदि दङ लं जाम्प दङ बेनिफ्राय सिन आप दङ बे जाबाय AB लेभेलनि देन बेनिफ्राय UB लेभेलनि एक्सट्रा दङ दा रिजाल्ट नायनोबा रिजाल्ट क्लिक हियराव थुनांगोन बेनिफ्राय काट अफ नायनोबा नोंथांमोना काट अफ मार्क्सआव थुनांगोन होमबानो मोनगोन देन बेनिफ्राय जि पोस्ट दङ गाहायावबो दङ नोंथांमोना चेक खालामनो दाबाव दा साइडआ ओरैबायदि बिजि बेखायनो आं नोंथांमोननो लिंकखौ होदों डिसक्रिप्शनाव प्लास PDF फाइलखौबो आं नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव होनो हागोन जाहाथे जायफ्रा नायनो हाया नोंथांमोना डाइरेक्ट डाउनलड खालामनानै नायनो हागोन बेनिफ्राय सेलेक्ट जानायफ्रा कमेन्ट्स खालामनो दाबाव दा जोङो फाइनाली UB कनस्टेबलनि कार्डखौ जों नायग्रोनोसै बेनो जाबाय बाक्सा हिसाबै दा जोङो बाक्सा हिसाबै STP खौ नायोबा स' नोंथांमोना मोनदों सेकेन्ड अप्शनाव दङ हौवाफोरा 33.68 थांदों आरो हिन्जावफ्रा 32.06 नोंथांमोना बेबायदि मोनदों आरो देन जायफ्रा नोंथांमोना चिरांनिखौ नायोबा नोंथांमोना बेखिनियाव नायबानो जाबाय नै बेनो जाबाय जोंनि STP आव 32.59 थांदों हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा बेनो जाबाय 30.24 बेबायदि मोनदों बाखि डिस्ट्रिक्टआ नोंथांमोना नायबानो जाबाय चेक खालामनानै देन बेनिफ्राय स' क'क्राझार जों नायनोसै दा क'क्राझारा गोबां रोखोमनि STP बांसिन नालाय अब्ला जों मोनदों क'क्राझाराव बेनो जाबाय जोंहा STP आव 32.74 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 30.34 बेबायदि थांदों आरो आनरिजार्भआव 32ल' थांदों ओरैबायदि मोजां काट अफ बेनो जाबाय UB लेभेलाव दा UB होनोबा नैबे UB होनाय माने बे UBनि काट अफ स' बेनिफ्राय AB होनोबा नोंथांमोना नेक्स्टआव नायनो हागोन दा जोंनि उदालगुरि हिसाबै दा उदालगुरियाव नायोबा जोंनि STP आव दङ 32.84 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 31.64 जोबोर मोजां काट अफ एसेबां हाई लेभेलनि काट अफ थाङासै देन एक्स NDB केडार्सखौ नायोबा अनलि 21.67 काट अफ बेनिफ्राय स्पर्ट्सखौ नायोबा 33.13 मोनदों बेबायदि जाबाय काट अफ दा नेक्स्टआव मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया एबा पुलिस स्टेशन वाइसआव काट अफआ बेबायदि रोखोमनि थांदों बेखौ नोंथांमोना चेक खालामदो आं PDF फाइलखौ होबाय डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालाम साइडआ गोबां बिजि स' दायो जों फैबाय ABनि काट अफ स' ABनि काट अफआ नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै बेनो जाबाय बाक्सायाव नायोबा बाट आनरिजार्भआव नोंथांमोना नायचेक खालाम 90 गाहाम थांदों हौवाफोरा हिन्जावफ्रा 83 बाट जोंनि STP खौ नायोबा बाक्सायाव 89.20 हौवाफ्रा थांदों बेनिफ्राय हिन्जावफ्रा बेयाव गैया माने AB कनस्टेबलनि काट अफखौ होनोब्ला स' बेवहाय बेसेबां मार्क्सनि जादोंमोन बेखौ आन्दायबाय आं बाट 90 गाहाम काट अफ थांनाया स' माखौ लानानै स' बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामफिनदो दा जोङो चिरांखौ नायोबा 85.48 मोनदों STP खथायाव बाट जोंनि जिनोखि हिन्जावफोर दङ स' हिन्जावफोरा नोंथांमोननि काट अफखौ नायोबा बेनो जाबाय 78.88 मोनदों आरो दा बेबायदि रोखोमनि काट अफ एसे आन्दायनो नागिरो नोंथांमोना मोजां PDF फाइलखौ नायबानो जाबाय जियानो जा लासै लासै नाय देन उदालगुरि हिसाबै नायोबा जोंनिया बे लाइनाव दङ बेनो जाबाय उदालगुरिया 88.73 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 82.60 दा जेनाखि आलदा डिस्ट्रिक्ट नोंथांमोना नायदो एक्स NDB केडार्स AB आव 73 थांदों नायदो देन बेनिफ्राय मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दङ बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय एन्ड आदार्स पस्टआ गाहायाव दङ बेखौ नोंथांमोना चेक खालाम दा मेन बाथ्रा जाबाय PDF फाइलखौ नोंथांमोना लासै चेक खालाम दा वेबसाइटआ गोबां बिजि बेखायनो आङो नोंथांमोना डिसक्रिप्शनाव PDF फाइलखौ आपल'ड खालामबाय नोंथांमोना चेक खालाम 33आ कमन जादों बाक्सा लेभेलाव जि बुंदोंमोन बेनो थांदों जियानो जा सोर क्वालिफाइड जाखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो नेक्स्टआव डिटेल्स भिडिअ फैगोन A to Z इभिनिंआव भिडिअ फैगोन बेनो जाबाय बड' इउटुब चेनेलाव